रंजन क्रिएशन चैनलखौ बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आं खन्थाइ सुजुयो नोंनि थाखाय। आं खन्थाइ सुजुयो नोंनि थाखाय। आवसारि सानस्रिफोरजों थोआ लोमा सोदोबजों खमफिनाय गोरबोखौ बिखायाव गोबानानै नोंनि आरो आंनि सोमोन्दोखौ गोमजोरै खाबथानो नाजाय, नाथाय दिसकाथा सुजुबाय। जिउनि दौलेंखौ आं फाग गोनाङै महर होबायमोन। देंखोनि बाना गोजाव होनो दैमुनि दै बायदि गोरबोनि बिदै जिरि होनो गोसो थोनाय इसाराखौ नोंनिसिम दैथाय हरनो आं खन्थाइ सुजुयो नोंनि थाखाय। आं खन्थाइ सुजुयो नोंनिनो थाखाय। गुद मोनखांनाय बिखाखौ मोथो मोनखुमानाय सोलेर मोनसेखौ जावरिखांहोना नोंनि गोरबोखौ मेवथुखांनो मोथो मोनखुमानाय सोलेर मोनसेखौ जावरिखांहोना नोंनि गोरबोखौबो मेवथुखांहोनो आं जथायो नोंनिनो सोदोबनि माला। खुगाजों फोरमायनो हायै सोदोबखौ दिंग्राय दिंसियै नोंनोनो गुमुर बेखेवनानै होनो आं खन्थाइ सुजुबाय थायो नोंनिनो थाखाय। नोंनि दुंब्रुद हांजों जिउ होजानाय ददेरे गोरबोनि खथाफोराव अननाय बान्दोखौ गोमजोरै माथावरि थेबथानो आं खन्थाइ सुजुयो नोंनिनो थाखाय। हां सरथेनाय बिस मोन्थोरफोरजों नोंनि आरो आंनि फिथिखानि सानज्राय बिलाइयाव सुजुलांनो दोंसे जिउनि सलन्थाइ। नोंनि आरो आंनि फिथिखानि सानज्राय बिलाइयाव सुजुलांनो दोंसे जिउनि सलन्थाइ।